खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 आगस्ट शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। राङारि बिथिङाव जेंना नुजानो हागौ। नांगौनि थाखाय सोरनावबा ऋण लानांनो हागौ। वृष राशि। फालांगियारि बिथिङाव मोजां सान, नोंथांनि आयआ बांगोन। मिथुन राशि। नंखाय खोथायाव सोरजोंबा बदनाम होजानो हागौ। सुबुंफोरनिफ्राय सांग्रां जा। कर्कट राशि। समाजारि बिथिङाव मोजां मुं मोनगोन, नोंथाङा मान मोनगोन। सिंह राशि। मोजां हाबानि थाखाय सन्मान मोननो हागौ, नोंथांनि माना बांगोन। कन्या राशि। सोरनिबा खोथाखौ सानना गोसोखौ अशान्ति मोनगोन, साना उसुखुथुजोंनो बारलांगोन। तुला राशि। नखरारि जेंनाखौ लाना जोबोद दुखुआव गोग्लैनो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि। जिउआरि राहायाव जौगानाय फैगोन, साना सुखुयै बारलांगोन। धनु राशि। फालांगियारि बिथिङाव जौगानाय फैगोन, रांखावरि आरजिनो हागोन। मकर राशि। नंखाय खोथाखौ लानानै सोरजोंबा नांलायनो हागौ, गोसोखौ धैर्य लानांगोन। कुम्भ राशि। देहायारि सावस्रिया खस्थ' मोननो हागौ, सावस्रिनि सायाव नोजोर लाखिनांगोन। आरो मीन राशि। गोजाम सुथुरजों गोरोबलायफिननो हागोन, नोंथांनि सुथुरा जामगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।